आरो मिरुनि दैदेनगिरिफोरजों गासिबो ज' सावरायनाय जादों जे बाहेरनि बर'फोरनि बा बर' कसारि काउन्सिलखौ दैदेनलांनायाव दिनै जोङो खौसे थांनांगौ बेखौ जों सावरायदों आरो बेखौ जोंबो अराय लुबैबाय थादों नाथाय मालाबा बेखौनो दिनै जोङो गोबां पलिटिकेलि जों मालाबा सोरखौबा लुबैनाय सोरखौबा लुबैयि बेजों सोमोन्दो थानानै जों बे मालाबा गावजों गाव बुंलायनायफोरा फैबाय थादों जायनि जाहोनाव दिनै बर' फरायसा आफादजों एसे गेप जाबाय थादों गेप जानायनि जाहोनाव जों दिनै जोंनि साननाय हनायफोरखौ जों मोनदाङाखैबा मोजाङै सावरायनो हायियाव दिनै बुजिया बा बुजिलायनायफोरा जोंना एसे सौदावबाय थादों बेखौनो जों दिनै बुंदों बेनो स्पस्त'यै जे जों धेमाजि जिल्लानि सिङाव थानानै बर' फरायसा आफाद हिसाबै जों बोरै दैदेनबोदों आरो जों दिनै माबोरै जादों आरो बेखौ जानायखौ जोङो बोरै सुफुंनांगौ बेखौ आं खावलायगोन जाहाथे बयबो गोसोखौ जों सोदांलायनानै जोंनि इयुन बे ओनसोलनि बर' जोलैफोरखौ जों मोजाङै लांनो हायो जिहेतु जोङो जायनि जाहोनाव जोङो हाथियार लाबोबाय BLT NDFB बर' फरायसा आफाद आबोब गोबां आफाद दाबोबाय बेनि गेजेरजों जुजिबोदों दा दिनै जुजि फैनानै दिनै नैबे माबा मोनसे मोननायाव जुदि जों सावरायनायनि गेजेरजों लाबोनो हायाब्ला बा जोंनि आसाम गभर्नमेन्टखौ नारसिननो हायाब्ला दिनै जों बेहायबो लाजिथाव बाथ्रा जागोन आरो बेहाय दुखुनांथाव बिनि सायाव आरो बिल थानाय नङा बेखायनो आं बुंगोन BTC ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन नोंथांमोना नैबे जिथु BTR बा दिनै बर' कसारि काउन्सिल जिथु जानाय बेखौ जाहाथे सुफुंनायाव नोंथांमोना मोजाङै जोंखौ हेफाजाब होयो आरो आसाम सरकारखौ नारसिननायाव बयबो ज' हेफाजाब होयो आरो जोंनि मोन्थाइखौ जों लानानै जोंनि बे ओनसोलनि बर' रायजो राजाखौ जोङो जोंनि मोन्थाइफोरखौ सोलोंथाइनि खेथ्रआनो जा आबादनि खेथ्रआनो जा स्पर्ट्सनि जिखुनु जोंनि प्रब्लेम बे प्रब्लेमखौ बोरै सुफुंनो हायो जों बेखौ नाजानांगोन आं बेखौनो जोंनि खावलायनाय दा बेखौथ' बुंलांबाय जोंबो बेखौनो बुंदों अइलफोरा माबोरै जादों आंबो हरखाब मिन्थियाखैमोन उनाव मिन्थिदों दा बेखौनो बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजोंबो आं सावरायदों जे अइलफोरा बोरै फैखो दा हयथ' जाथ'बाय बेखौ आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै बेखौ सोदांनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों बे हिसाबै जोङो नर्मेलि थाथ'दों सावरायनायनि गेजेरजों बेहाय जोंबो मिन्थिगौ जे बियो बर' कसारि काउन्सिल जागोन होननानै दिनैनि नैबे सावरायमेलनिफ्राय नोंथाङा सानो नामा जे आउट अफ BTRआव थानाय बर'फ्रा थारैनो गमामायैनो माहारियारि आफादफ्रा खौसे जागोन होननानै जुदिहे गावखौ जुदि सोंनानै जुदि मावोब्ला आं सासे रियेलि आं बर'नि सासे दैदेनगिरि रियेलि आं बर'नि सेन्टिमेन्ट लानानै जाथिखौ फोथांनो नागिरदों बेखौ जाय दैदेनगिरिया जुदि सानमारदोंब्ला रियेलि बियो सैथोआनो खौसेयाव फैगोन जुदि बेखौ जुदि माबा मोनसे मोननो लुबैनानै जुदि सिङाव हाबनानै माबा बेले बेजे खालामनो जुदि सोरबा सानोब्ला खिन्थु बे बेले बेजेनो जागोन बेखायनो आं होननाया बेनो जे जिखुनु माबा मोनसे सोरबा होनांगौ होनाङा सोरबा दैदेननाङा सोरबा माबा बिबान होनांगौ बेखौ गासिबो आफादजों बे ओनसोलनि आफादजों ज' सावरायनानै जोंसो होनांगोन होमब्लानो बेखौ मानिलायनो हाबानो खौसेया फैगोन बेथ' मानसिनि जिउआव गोबां रोखोमनि सुबुं थायो बेखौ जों बयबो मिथिगौ बे सुबुंखौ जोङो थारैनो नोजोर होनांगोन बयबो मेलेमजिबिफोरा आरो आं बेखौनो बुंबावगोन बे बर' कसारि काउन्सिलखौ जाय मानसिया दैदेननो हाथावथाव बा दैदेननो हागोन सुबुं बेफोरबायदिखौ स्पेसियेलि सायख'नानै होनांगौ होमब्लासो जोंनि जिथु जौगानाय हाबा बा जोंनि साननाय थांखिखौ जों सुफुंनो हागोन नङाब्ला बेहाय सासे सुक्तिनि खोथाखौ मिन्थियि बा दिनै बर' जाथिनि मा प्रब्लेम दं मा गैया बेखौ बुजिनो हायि सुबुंखौ जुदि होयोब्ला जोंनि आफादनिफ्राय आमुखौ मोनथारनांगौ होननानै जुदि डिमान्ड खालामोब्ला खिन्थु बेहाय बेले बेजेया आगान सुरजेनगोन आरो बेखायनो आं खावलायनाय बेनो जाहाथे बेखौ बयबो मोजां सान्थौजों मोजां साननायजों मोजां सावरायनायनि गेजेरजों बेखौ लाबोनांगौ आरो खौसेयाव फैनांगौ आरो जोंनि बर' हारिनि बाहेरनि जौगानायखौ लाबोनांगौ